खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आरो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों एलपिजि गेसनि बागै एबा संग्रा गेसनि बागै माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा नोंथांमोना दायो नैबे एलपिजि गेसनि थाखाय नोंथांमोना गिबियावनो बुकिं खालामग्रोनांगोन बिनि उनावसो नोंथांमोना संग्रा गेसखौ मोननो हादों आरो बिनिफ्राय नोंथांमोना इक्वेसि होआबाबो नोंथांमोना गेसखौ बुकिं खालामनो हाया दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेफोरनि बागैनो माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जोंहा सरकारनिफ्रायबो माखासे आपडेट ओंखारना फैदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां जाहाथे नोंथांमोना मोजाङैनो मिथिनो हायो दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो जोंहा भारत सरकारनि मिनिस्ट्रि अफ पेट्रलियाम एन्ड नेचुरेल गेसनिफ्राय जोंहा मोनसे क्लियारिफिकेसन ओंखारना फैदों दा बे क्लियारिफिकेसन होनाया बेनो जाहैबाय जायफोर नोंथांमोना इक्वेसि होनानै लायाखै जायफोर नोंथांमोनाव एलपिजिनि कानेक्सन दङ जायफोर नोंथांमोननियाव संग्रा गेस दङ दा नोंथांमोना गिबियावनो इक्वेसि खालामना लाजोबनांगौनो जायफोर नोंथांमोना इक्वेसि होनानै लायाखै सिगाङाव नोंथांमोनाल'सो खालामना लानांगौ आंथ' बेखौ मिथिखागौ नोंथांमोना गोबाङानो इक्वेसिखौ होनानै लाखायाखै होननानै दा बेनिखायनो नोंथांमोना इक्वेसिखौ गिबियावनो होनानै लाग्रोनांगोन बिनि उनावसो नोंथांमोना एलपिजि गेसनि थाखाय बुकिं खालामनो हागोन नङाबा नोंथांमोना बुकिं खालामनो हाया जायफोर नोंथांमोना एसे सिगाङाव इक्वेसिखौ होनानै लाखांनाय नोंथांमोना आरोबाव इक्वेसि होनांगौनि गोनांथि गैया होननानै जोंहा दायो सरकारा बेखौ क्लियारिफिकेसन होबाय दा बिनिफ्राय इक्वेसिखौ नोंथांमोना बहा हैनो नांगौ जेबो नोंथांमोना टेनसन लानांगौनि गोनांथि गैया इक्वेसिखौ नोंथांमोना गावबागावनि मबाइलजोंनो नोंथांमोना होनानै लानो हायो नाथायबा मोनसे खोथा नोंथांमोननिया सोरनाबा मबाइल नाम्बारा सोलाय सोल' जाजोब्बाय जानांगौ जेरै आदारजों लिंक थानाय बै मबाइल नाम्बारा सोलायबाय जानांगौ सोरनाबा गैला सिमा थैबाय बेबादि जानो हागौ दा बेबादिबा नोंथांमोना नैबे एलपिजिनि नोंथांमोननियाव बे सेन्टाराव जेराव नोंथांमोना गेसखौ लायो जेराव नोंथांमोना बानायहैनाय दा बेहाय नोंथांमोना थांनानै इक्वेसिखौ होनानै लाहैबानो जाबाय गोबांनियानो मबाइल नाम्बारा सोलायलि जाजोब्बाय दा बेनिखायनो नोंथांमोना गावबागावनि नैबे मबाइलजों नोंथांमोना इक्वेसिखौ होनानै लानो हायाबो जानो हागौ मबाइल नाम्बारफ्रा जुदि सोलाय सोल' जाबायबा जायफोर नोंथांमोननिया सिगांनियानो दङबाथ' टेनसन गैया गावबागावनि मबाइलजोंनो नोंथांमोना नैबे इक्वेसिखौ होनानै लाबानो जाबाय दा जोंहा सरकारा बेहाय बुंखादों नैबे नोंथांमोना नायनो हागोन नै बाय'मेट्रिक नोंथांमोना होनो हागोन नै इक्वेसि नोंथांमोना होनो हागोन स्मार्टफन गावबागावनि मबाइलजोंनो नोंथांमोना हागोन जाहैबाय फ्रि अफ कस्ट नोंथांमोना हागोन जाहैबाय दा बेखौ नोंथांमोना बहा हागोन नैबे प्रधान मन्त्रि उजाला योजना स्किमनि जायफोर नोंथांमोना सरकारनि नैबे एलपिजि गेसखौ नोंथांमोना फ्रियावनो मोननो हादोंमोनबा नोंथांमोना नैबे www.pradhanmantri-ujala.gov.in/eqyc बेहाय नोंथांमोना थांनानै इक्वेसिखौ होनानै लाहैबानो जाबाय आं बेनि लिंकखौ नोंथांमोननिसिम भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों जायफोर नोंथांमोना नैबे माबाखौ एलपिजि गेसखौ एबा संग्रा गेसखौ जायफोर नोंथांमोना उजाला स्किमनि जै मोनदोंबा नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव होनाय लिंकआव थांनानै नोंथांमोना इक्वेसिखौ होनानै लाहैबानो जाबाय दा बिनिफ्राय जेनेबा नोंथांमोना उजाला स्किमनि जै मोनाखैबा नोंथांमोनाबो टेनसन गैया नोंथांमोना नैबे कम्पानिनि जेनेबा नोंथांनि एलपिजि कम्पानिया मामोन जेनेबा नोङो बबे कम्पानिनि माबाखौ लानाय संग्रा गेसखौ लानाय दा जेरै जोंहा गोबां बिपिसिएल दङ ओइचपिसिएल दङ आइअसिएल दङ दा बिनि अफिसियेल माबा नोंथांमोननिसिम एप दङ दा बे एपखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै आधार फेस आरडि होननाय मोनसे एप दङ दा बेखौबो नोंथांमोना इनस्टल खालामनानै नोंथांमोना इक्वेसिखौ होनानै लानो हायो जाहैबाय नोंथांमोना जेरावबो थांनांगौनि गोनांथि गैया जाहैबाय दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना इक्वेसि होनानै लायाखैबा नोंथांमोना गोख्रैनो इक्वेसिखौ होनानै लाबानो जाबाय आरो नोंथांमोनाथ' मिथिखागौ उजाला स्किमनि जायफोर नोंथांमोना गेस मोननो हानाय नोंथांमोना 300 थाखा साबसिडि मोननाय दा बे साबसिडिखौबो नोंथांमोना मोननो हाखायोखा आरो बिनिफ्राय नोंथांमोना कल खालामहरनांगौ गिबियावनो बुकिं खालामनो थाखाय दा बे कन्टेक्ट नाम्बारखौथ' नोंथांमोना दासिमाव मोनजोबखाबाय जानांगौ आं बिनि बागै नोंथांमोननिसिम खोन्थाहराबाबो जासिगोन नोंथांमोननियाव मोनसे मबाइल नाम्बारथ' नोंथांमोना बेखौ मिथिना मोनजोबखाबाय जानांगौ नोंथांमोना गिबियावनो मिस कल खालामहरनांगोन अब्लानो बुकिं जाबाय बेयो दा बिनिफ्राय माबा अटिपि फैगोन मागोन बेफोरखौ आं बुङाबाबो जेबो नंला नोंथांमोना बेखौ गासैबो मिथिजोबखायोआनो दा बिनिफ्राय जोंहा आरोबाव बेहाय क्लियारिफिकेसन होनानै दोनदों नोंथांमोना नायदोंना फ्रि अफ कस्टआव नोंथांमोना एलपिजि माबाखौ मोननो हागोन बे माबाखौ इक्वेसिखौ नोंथांमोना होनो हागोन दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना नैबे माबाखौ
एलपीजी गेसखौ एबा संग्रा गेसखौ नोंथांमोना प्रधान मन्त्रि उजाला स्किमनि जै मोनाखैबा नोंथांमोनाबो इक्वेसिखौ होनांगौ जाहैबाय दा बेखौ जोंहा बेहाय लिरनानै होदों नोंथांमोना बेखौ फरायना नायबानो जाबाय जेनेबा इक्वेसिखौ नोंथांमोना सिगाङाव होखांबायबा नोंथांमोना होनाङा होननानै जोंहा बेहाय बुंखादों जायफोर नोंथांमोनासो होआखै मानो होनोबा बेहाय बुंदों आरो सरकारनि बायदिबा मोनसे फाइनान्सियेल इयाराव एभ्रि फाइनान्सियेल इयाराव नोंथांमोना खेबसे माने इक्वेसिखौ होनांगौ होननानै जोंहा बेहाय बुंदों आरो दा बिनिखायनो जायफोर नोंथांमोना सिगां बोसोरनैफोर बेबादि जाबायबा नोंथांमोना इक्वेसिखौ होनानै लाबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना नैबे गेसनि थाखाय बुकिं खालामनो हागोन नङाबा नोंथांमोना बुकिं खालामनो हानाय नङा गिबियावनो नोंथांमोना इक्वेसि होनांगोन बिनि उनावसो नोंथांमोना माबानांगोन गेसनि थाखाय बुकिं खालामनो हागोन होननानै जोंहा बे सरकारा बुंदों आरो दा बिनिफ्राय नोंथांमोना मिथिखाबाय जायफोर नोंथांमोना प्रधान मन्त्रि उजाला स्किमनि जे गेसखौ नोंथांमोना लायाखै एबा प्राइभेट बेलेग कम्पानियाव नोंथांमोना गेसखौ लादोंबा नोंथांमोनाबो गावबागावनि नैबे कम्पानिनि एपआव थांनानै इक्वेसिखौ नोंथांमोना होनानै लानो नांगोननो दा बिनि उनावसो नोंथांमोना बुकिंखौ खालामनो हागोन दा बेबादि आरो बाथ्राया नोंथांमोना गोबानो ओरैनोथ' इक्वेसिखौ होनानै लाबाय जानांगौ सिगाङाव आं नोंथांमोननिसिम दाख्लै बावै जेब्ला जोंहा नैबे साबसिडिनि थाखाय एप्लाइ खालामनाय बायदि जोंहा जादोंमोन आं बै समावनो नोंथांमोननिसिम भिडिअ लाबोना खोन्थाहरनाय जादोंमोन नोंथांमोना इक्वेसि होनानै लानांगौ बेबादि होननानै आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरदोंमोन दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना थांनाय 6 माससो सिगाङाव एसे सिगाङाव नोंथांमोना इक्वेसि होनानै लाखांनायबा नोंथांमोना इक्वेसि आरोबाव होनांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना गेसखौल'सो बुकिं खालामनांगौ जेनेबा अनलाइन नोंथांमोना बुकिं खालामनो हायाबाबो गावबागावनि नैबे एलपिजिनि सेन्टाराव नोंथांमोना थांनानै बुकिंखौ खालामहैबानो जाबाय मानो होनोबा अटिपि नांगौ जायो नालाय दा बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय गिबियावनो नोंथांमोना मिस कल हरबानो जाबाय कन्टेक्ट नाम्बाराव होनायथ' थाखाय गावबागाव एलपिजि कम्पानिया नोंथांमोननिसिम मोनसे कन्टेक्ट नाम्बार होयो जेराव नोंथांमोना मिस कल हरबानो नोंनि बे गेसआ बुकिं जायो दा बे जेनेबा मिस कल हरखांनायनि उनाव आरोबाव नोंथांमोना गावबागावनि सेन्टाराव थांबानो जाबाय अटिपि नांगौ जायो दा बे अटिपिखौ नोंथांमोना होनांगोन अब्लासो नोंनि बे बुकिंआ साक्सेसफुल जागोन आरो बिनिफ्राय नोङो गेसखौ मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना गासिबो बुजिना मोनबाय जानांगौ दा जोंहा सरकारनिफ्राय बे मोनसे क्लियारिफिकेसन ओंखारना फैदोंमोन आरो गोबाङानो दाउट जादोंमोन नालाय दा बेखौ आं नोंथांमोननिसिम माने खोन्थाहरनाय जाबाय गोबां नोंथांमोना इक्वेसि होनायाव प्रब्लेम जादोंमोन जानांगौ लाइन थानानै बायदि नोंथांमोना माने नेलायनानै गोबां माने इक्वेसि होनायाव प्रब्लेमबो जादोंमोन जानांगौ दा बेनिखायनो नोंथांमोना दायो मिथिना मोनबाय जानांगौ इक्वेसिखौ नोंथांमोना गावबागावनि मबाइलजोंबो होनानै लानो हायो दा बेखिनियानोमोन नाथायबा मोनसे बाथ्रा अटिपिआ नोंनियाव थांनाय जानांगोन एसएमएसआव मानो होनोबा सिमा थैबायबा नाम्बारा सोलाय सोल' जाजोब्बायबा दा बेबादिबा अटिपिआ फैनाय नङा नोंथांमोननियाव दा बेनिखायनो नोंथांमोना नैबे एलपिजिनि सेन्टाराव गावबागावनि सेन्टारावसो नोंथांमोना थांनानै इक्वेसिखौ होनानै लाहैनांगौ जागोन बेबादिबा आरो दा बेखौ नोंथांमोना निस्सय गासिबो मिथिना मोनबाय जानांगौ दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर दायो सोंनांगौ दङबा भिडिअखौ बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामना सोंहरबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो मानसिफ्रानो नैबे आपडेटनि बागै मिथिनो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों